हेलौ लोगोफोर नै जोंहा फिथा देदों माइब्रानि अनासि फिथा देदों आरोना ओमफ्राय माइब्राया जाहैबाय दाख्लै फंबाया आसामाव थांदोंमोन बेयावनो मा होनो 1.5 केजि लाबोदों आरोना ओमफ्राय बेखौनो दा बिबाजै बिबोनां फिथा देदों आरो देना लानोसै ओमफ्राय दाहाय सावनोसै आरोना ओमफ्राय मा होनो सान्द्रिबो गैबावा ओरैनो मिस मिस देखाबाय आरोना सान्द्रिबो गैया ओमफ्राय नायदो लोगोफोर उवाला माबायदि ओमफ्राय नै देनायखौ नायदो माबायदि देखादों गुम गुम देखादों देग्राया ओमफ्राय आङो जि बानलु गोसा गोखै जादोंमोन आरोना ओमफ्राय दा आलौ जोब्बाय सयथिबो अनासिया दहाय देदों अनासिया नै सावगासिनो जादों जायाखै लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदे नै आयौ जादोंहाय जादों ना मोनथा जादोंलाय खामफ्राय खामफ्राय आयौ इनि हरदो सावनायखौ नै लोगोफोर आयौ ओइ अरा नुवासैना खोमसि नुखाबाय थोरसिनिखौ नुवाखैनो इलाय गोथावहाय नै जाग्रोबाय थाव लायाबाबो थाव फुनाबाबो जाग्रोबाय ने मोनथा सारिजों मोनथानि बिमाया सावबाय ओमफ्राय जों जाबाय मामाया सावबाय जों जाबाय आनैजों आंजों आनैजों आं जाबाय ना ओमफ्राय नै आंना खर'आबो गिसि आरोना मानो होनबा दुगैदोंमोन ओमफ्राय जों दुगैबाय माबा गस्लाबो गानाखै ओरैनो फिथा जाग्रोबाय ओमफ्राय नै आमिखिया गावखौसो देन्जार खुगाखौ सख्लायजादों खुगाखौ खोन्थागासिनो ओमफ्राय दायो थाव आरि लाखांबाय खानायाव खाना लानोसै थ' अनेक खानाया गिसिमोन नालाय ओमफ्राय दायो फेनाव दसे फोरानबाय आरोना मोनाबायबो नालाय खामानिया मोनालायो ओमफ्राय दुगैना मानाय मोनायोना ओमफ्राय दा खानाया आंना एसे लावबाय आरोना ओमफ्राय फेनाव फोरानबाय फोराननानै लाबाय आरोना नङाबा गिसिबा मा होनो खानाया गयोना बेनिखायनो फेनाव दसे फोरानबाय आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौ इयावनो दोनथ'बाय।